खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादै भिडिअ चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बुगाले लिंकखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो बारखि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान होयोबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय नै थांनो ओंखारलायबाय एकदम बुगाले महरखौ लानानै देलाय मालायनोसै मा होनोमोनलाय जा दिनै इसो निउ इयारनि पार्टि आरो लोगोफोर ओमफ्राय मा होनो जोंनि हौवामोननि फान आरो ज'नो 7 जोन 8 जोन ज' दङ बिसोरो ओमफ्राय दा बिसोरो संहैखाबाय खावहैखाबाय ओमफ्राय आंहा एसे लेट जाबाय मा होनोमोनलाय जिरि सुस्रांदों आङो जिरिया एकदम अयथासारसो ओंखारना दंमोन अमा आदार होलाय मालाय गोबोर गारलाय मालाय फिसा फिसौ जाहोलाय लोंहोलाय ओमफ्राय ओंखामखौनो जाबावखौ जानोसो बावलायलांबाय दा बेदर खाजिखौनो एसे साखिनांसिगोन र' ओमफ्राय दा आं थांबाय थानोसै नोंथांमोननो बेखौनो सेयार खालामसै होननानै लाबोलायबाय आरो ब्लग मा होनोमोनलाय आंनाथ' ब्लगआ दैलि मालाबा बागान हाया मालाबा साननै सानथामजोंसो जायो नोंथांमोनथ' मिन्थिखायो नोंसोरनिसै ओमफ्राय आरो आंनाव एसे बारा ब्लग आगालाबाय थानो बानायबो हुदा दं ओमफ्राय बानायनि गेजेरजोंनो देखायलांसै माथो खालामबावनो थांखिखौनो लाबाय जेला मावफुंलांखानांसिगोन मा नागिरदों बाजै ना जाहाबो हनै नाखौनो सारा एवबाय मालाय हौवाफोर एवदों माबा अमा बेदर दाउ बेदरनो हा ओंखाम जायो बोसोरै ओंखाम जाखायो हा जुदाथ' आरो ओंखाम जायो नोंसोर जायाखै आइ सेलेब ग्रुपनि ओंखाम जायाखै मा आइलांनि बेदर बे खाना जानाय जाबाय जानो हानायखौ हाबाय जाय जानो हायिया गैया नांगौ बै लास्टआव आग्लायबा मोनबोबाय आरो जारलासोलै मा खाना जानाय जाबाय बेलाय माबालाय बाहागो राननायबाथ' माबानि जाबाय लबियानो जाबाय ओइ दै थैखागोन जों जानो हानाया बिराद लस जागोनलै सेलेब ग्रुपनि खाना जादोंमोन आरो बिस्राबो सेलेब ग्रुपनि दाख्लै माबायाव 1 थारिखआव खाना जादोंमोन जाहैदों बेदरा खेबसेनो रानखानानैसो गावगाबागाव ब्लड ब्लड जाहैदों मा खाना जानायनि इन्ट्रेस्ट जानो बिदियालाय एकदम ज' मोखां नायलाय नायलाय जाबाय नांगौबा जानो हायाबा उनाव आग्लायनायखौ राननानै लाना फैबाय खाना जानायनि जेबो मजा जाया बिदियाव गथ'फ्रा दा फैनानै गाबफैगोनसो ना मागोनसो खाथियावनो आरो बारा गोजान नङा मा नोंथां फैबाय आंना आयंआ फैबायहाय हनै नै दा खाना जानो फै अनुष्कामोनखौ लिंबो इयाव अनुष्कामोनखौ लिंबो अनुष्काया माबा मा होनो स्कुलाव दंहैयो अनुष्काबो दिबियाबो दे दा लिंना लाना फै दे दायो फै नै मोनफैबायानो टेना बेनो आरो बिराद जारला लोगोफोर आंहा दंखलाबो सानानैसो सुनांदों जिखौ माबा मा होनो लाइना रिसार्ज जोबनानै होनानै एकदम लाइना जोंना रिसार्ज जाबायना मासावनो 500 जारला जेरैबो जारलायानो जुत गैया होनदों सामब्राम बिगुरखौनो नै सायगासिनो मेनलायनो खावबाखौ ओरैनोसो दंखौ आदाया होमबा गोसा बुंबासो खोनायोलै लासैबा खोनाया मेनला मावग्राखा इनि संग्राया गोसोगासिनो माथो जोंहा माबा मा होनोमोनलाय दंखलानो दैया जोबना होदों दंखलाथ' दैया जोबाखै लाइनसो ओमफ्राय मा मास्क गानलाबायखो ओमफ्राय ओंखाम संनाया ओंख्रि संनाया मास्क गाननांगौ देग्रा बिथांमोनहा नै गोसो होथारदों बिसाल सानैजों मालाय सानैखौ एखे नुलायलांबायलै महरखौ नै जागायहांबाय लोगोफोर रेजेक जादों मालाय लेग पिस जालायबावोसो नै आथिंसो लेग पिस जाबाय ओरै संगासिनो आरो संहोलां जाहोलां माने रेजेकफोरखौ आरो मोनथ'थाराखै आंबो जादों नै दसे जिरायनानै जानोसै आयदै सोरनि जुमाय लोंनायमोन बेलाय हेल' मोनायाव गैया सानावनो फैखानांगौ बेलासियावनो सोर जानो मानि बारायगा औ राना सोलाय जानो होयो नामा जानो होथ'आ होआलै माबायो मटर गोथां नायो गेब्लेयो मटर गोथाङा संनाय खावनाय लाहार फाहार नै नानिया संगासिनो नै ओरै नानि माने आब'आ माबा मा होनोमोनलाय दालि ओंख्रि माबा नागिरदों आं लाब्रा एवगासिनो लोगोफोर आलु होनांगौ गैलाबा माबा मा होनो जाहोनियो जोंनिया माबा लगायनोसै लाब्रा एवगासिनो आं नै लोगोफोर लाब्रा दा बासिनांगौबा बासिग्राफोरनो होआ नाम्बार 1 बासिग्रा आंनि हौवा बिखेट हिनजावफ्राबा संनो रोङा बिखेटनाथ' फैगासिनो माथो मालाय हिनजाव संनायखौथ' बासिनांगौ ने हौवाफ्रा लोंबायानो नै ओमफ्राय जारि संगासिनो मोनखांजोब्बाय आरो माबाल'सै मा होनो एसे खिथालाय बेखौ बे टमेट' ने एसे खिन्थादो टमेट'
bê mấy cái này có cái gì bao quay sang đi đây biến làm ra bây giờ có phần này biến nản gì đi biến nào cái dia test kita kasih video itu saya kena rezeki jauh rangkam video ko bisi hay nak dala de ngari ne umar shin nga ngam bila bay ne de uma faza makasih sabai ne di dongo daw ne bi daw faza hay ne biyo na batna ada ini oंख्रिया मा जाहैखो मा होनोमोनलाय दालि ओंख्रि नारजिजों अमा ओमफ्राय मटर आलु बान्दा कफि लाब्रा ओमफ्राय मा होनोमोनलाय ना बाथोन ओमफ्राय दाउ भाजा ओमफ्राय टमेट' बाथोन बेनो आरो बाराद्रायसो जाबावदोंहाय थेबा बारा बुरजा आइटेमा जायाहाय जाख'नो हाया ने सोरनो खिथाहरदोंहाय सेंग्राफ्रा ओंखाम जाबाय नै लाजिनो ओमफ्राय एसे एसेल' देखायसै आरो आं क'क्राझारनि सेंग्रा बिहा बिसा बाथाबारिनि ओंख्रिया गोथाव नंगौना नङा खिन्थादो मा ओंख्रि दे खिन्थादो सोरनियावमालाय बाहागि सनमिलनावमोन नामा सनियानियाव रमामोन माबा बुंनाया ओंख्रि खोन्थानो रोंलानो बिसोरो जानो मुखुब जाबाय दे खोन्थादो दे मा खोन्थाखै दे गोगोमानो खोन्थादो दे मा ओंख्रि हांसोजों आलु दालि ओंख्रि ओमफ्राय टमेट' बाथोन कफि आलु लाब्रा ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय ना बाथोन नारजि अमाखौ जायाखै आरो बिसोरो ओमफ्राय नैबेल' जादों बेल' गुदिनिफ्राय बिजौसिम जादों ओमफ्राय खिन्थानो लाजिनो बियो रोङानो सोरबा बिदिनो जायो नालाय गैया लोगोफोरनि दाबो ओंखाम मोनजायाखैनो फिसाफ्राल' जाखांदों माला मोनजाबावगोन हौवाफ्रानो दाबो जानो रोङाखै खाना जानायखौ नालाय लोगोफोर दिनै मोटिभेसन फोजोबगोन लोगोफोर फैबायसै मोनाबाय